गरेश्वर Nrds आव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय मावबादा थांनाय सानखालि सानसेनि हाबाफारिजों गरेश्वर Nrds आव बिटिआर सरकारनि सावस्रि बिफाननि हेफाजाबजों Nrds मेनेजमेन्ट प्राइभेट लिमिटेडनि बानजायनायाव बेसेन नाङै बेराम नायबिजिरनाय एबा देहा आनजाद खालामनाय हाबाफारिया जानानै थाङो। बेसेन नाङै बे देहा नायबिजिरनाय हाबाफारिखौ सामलायो गरेश्वर Nrdsनि बिगोमा देरहासार नार्जारि बिथाङा। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो गरेश्वर बेंखन मावख'नि मावख'गिरि ट्रिलिना थाइट बिथाङा बेखेवनानै होयो। मख'नाय जायोदि बे देहा सिबिथाय मावबादायाव गुबुन गुबुन रोखोमनि बेरामफोरखौ आनजाद खालामनाय जादों आरो ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा बे देहा मावबादायाव देहा आनजाद खालामजानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव गाहायालासि महरै बाहागो लायो बिटिआरनि 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला एमएमइउनिफ्राय डक्टर अमिरुल हक चौधुरी बिथांजों लोगोसे गोबां मावफारिया बिथांमोना बाहागो लायो। जोंनि बिटिआर सरकार आरो नेशनेल हेल्थ केयारनि लोगोसे Nrdsनि उद्योगआव सानसेनि हाबाफारि लानानै फ्री मेडिकेल केम्प दिनै जागायनाय जादों। बेवहाय आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादोंमोन। बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो जोंनि बिटिआरनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' सारखौ आं बाख्नायदों जिहेतु बिथांनि दैदेननायजों दिनैनि जितु फ्री मेडिकेल केम्प बेयो जाफुंसारदों आरो लोगोसे मानव गेदेर बिटिआरनिनो EM रुप कुमार देआबो जिहेतु हेफाजाब होदों बेनि थाखायबो आं बिथांखौ साबायखर बावदों आरो जायफ्रा माने दिनै बेखौ माने सामलायदों Nrds स्कुला बिथांमोननि गाहाय जितु दैदेनगिरि मानगोनां देरहासार बसुमतारी आरो गुलशन बसुमतारी बिथांमोननि नाजानायजोंनो दिनैनि फ्री केम्प मेडिकेला जादों। दा बेवहाय मानव गेदेर इनामुल हक डक्टर बिथाङा नुजाफैदों आरो बिनि लोगोसे स्टाफआ फैफादों। आं बिथांमोनखौ गरेश्वर समस्तिनि जानानै बरायदों। जिहेतु जोंनि जानाय लोंनायनि जखनै जोङो माने देहाया मालाबा माने एक्सिडेन्टेलि गाज्रि माने आबहावा हाबनानै बेमार सृष्टि जायो। दा बिदिनो जाखोमाना थानाय जिनिसखौ मिथिनो थाखाय नैफोरबादि फिसा फिसा फ्रियैनो मेडिकेल खालामना होयोब्ला साधारन माने सुबुङाबो गावनि देहाखौ माने चेकआप खालामना लानो हायो। दा बे सुबिदाखौ होनायनि थाखायनो आङो साबायखर बावदों आरो मोनसे आंनि खावलायनाय गोबां दैदेनगिरिफोर दङ गोबां डिपार्टमेन्टनि मानसिफोर दङ। दा बे मोनसे बाथ्राखौ जोङो मालाबाबो बेबादि केम्पखौ खालामफ्लाङाखै जे जानायनि फारसे जितु सिनसियारिटि फिथाइ सामथाइ जानायनि बा खाद्य जानायनि बागै सानाव माखौ जानांगौ हराव माखौ जानांगौ बेनि जोंनियाव जेबो गियान गैया। दा बेखौनो जानला मानला जानायनि जखनाव थाबनो दिनैनि माने समाव जों नुदों हार्ट एटाक जानानै उन्दुना थानायनि थैदों। सोरबा हठात माने माबा माबि खामानि मावबाय थानायावनो जलदब गोलैना थैदों। दा बेनिखायनो जानायनि रुटिना थिग नङैखायनो हयथ' बेफोरबादि माने समस्याफ्रा जोंनियाव नुजादों। आरो जिखिनि आसामनि आन्दाराव आबाद मावनाय जायो गासैबो रासायनिक सिस्टेम अर्गेनिक नङा। दा बेनि थाखायबो जोंनि जानायनि खेथ्रआव माने बेबादि भेजालफ्रा जादों आरो बेमार आजारफ्रा आरो बेनिखायनो जों हागौसेयाव माने खाद्य जानायनि खेथ्रआव सिनसियार जानाया एकदम गोनांथि जादों। मानो होननानै बुङोब्ला हरनि खाद्यखौ जों एसे एरायना सोलिनायानो बेटार। बेदर फिसा जानायाथ' हराव जानोनो नाङा जों खिन्थु मालाबाबो एरायफेराखै। दा बेनिखायनो जोङो उन्दुना थानाय समाव इन्जिना जेला माने लर सर जायालासिनो थाबाय थागोन होमब्लाथ' बे माने सलायाबा माने मानसि सासेया माने गोलोम गारनांगौ बे गोलोमा ओमफ्राय बेयाव माने हजम जानांगौ हजम जाया उन्दुनाय थानाय गेस फर्म जानानै बेयो हार्टआव एटाक खालामनानै हार्ट एटाक जानानै थैनायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो आंनि गुरै खावलायनाय गोबां दैदेनगिरिफ्रा जेन खाद्यनि सायाव मोनसे एवारनेस लाबोनानै केम्प बानायनायाबो जोंनि थाखाय गोनांथि जादों। बिभिन्न मन्चनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों। आंबो सानदों एबार माने सानसेनि बा साननैनि हाबाफारि लानानै जानायनि बिथिंखौ लानानै सानाव मा जानांगौ आरो हराव मा जानांगौ हेल्थ सेक्टरनिफ्राय
बिथांमोनखौ लाबोनानै साइन्टिस्टफोर लाबोनानै एवारनेस प्रग्रामखौ खालामनाय जागोन गोजोन्थों বিটিচি চৰকাৰৰ স্বাস্থ্য আৰু পৰিয়াল কল্যাণ বিভাগৰ পৰা Nrds মেনেজমেণ্ট প্ৰাইভেট লিমিটেডৰ উদ্যোগত বিনামূলীয়া স্বাস্থ্য পৰীক্ষা শিবিৰ আয়োজন কৰিছে উক্ত স্বাস্থ্য শিবিৰত আমি নিজ কাউৰবহা ব্লক PHCৰ পৰা আহিছোঁ লগতে তামুলপুৰ MMU ইউনিটৰ পৰাও ডক্টৰ আৰু ষ্টাফ আহিছে আমি যিমানখিনি পাৰোঁ বিনামূলীয়া স্বাস্থ্য পৰীক্ষাৰ লগতে ঔষধ বিতৰণ কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম আৰু যিখিনি উপস্থিত ৰাইজ আছে প্ৰত্যেককে আমি শুশ্ৰূষা কৰাৰ কাৰণে আমি যৎপৰোনাস্তি চেষ্টা কৰিম সকলোৰে সুস্বাস্থ্য আমি কামনা কৰিছোঁ প্ৰত্যেকে সুস্বাস্থ্যৱান হৈ থাকক গড়েশ্বৰ সমষ্টিৰ যিখিনি মানুহ আছে প্ৰত্যেকে যাতে সুস্বাস্থ্যৱান হৈ থাকে আপোনালোকৰ জৰিয়তে মই এইখিনিয়ে কামনা কৰিম যে প্ৰত্যেকে সুস্বাস্থ্যৱান হওক প্ৰত্যেকৰে স্বাস্থ্যৰ সজাগতা লওক আৰু আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা যিবিলাক কাৰ্যসূচী আছে যিবিলাক স্বাস্থ্যসন্মত যিবিলাক আঁচনি আছে সেইবিলাক যাতে প্ৰত্যেকে পায় প্ৰত্যেকে উপলব্ধি হয় সেইটোৱে মই কামনা কৰোঁ गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रीमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997